morning section ho. Sini maximum teachers এবং স্টুডেন্টস র টাইমলি প্রেড মিটিং টাইমলি যারা সবাইয়া তাই কিছু কিছু রুম লোকা খুব বাজে পরিষ্কার খাইছে গিয়া আপনি উপলগ উন্মানা অরণি যে সুইপারনি অভাব सोंनाय जों रेजिस्टार खालामखा अनेक टिचारनो समय मतो फाया যারা समय मतो फाया टिचारनि बिरुद्धे जों करा एक्शन जानाय जाय फांसुं आबो सिनि नंगौ तारपर जों आरो ताके नुखा एनेक्स माबो दे एनेक्स नुखा खुद जे इंचार्ज हेडमास्टर बनि जे प्रेड मिटिं खायने आबो कुसुक लासिमा सिंसा को स्टाफ रलाय बुसुर बां अर स्टाफ आरो तो 19 जन बिसिङ आरो साउन 19 19 बिसिङ 15 आइसि माने 15 द गुरे सबायना ताइ उला फाइदोंता बाजार करने ताबो पिउनर हरनाय जों रेजिस्टार खालामखा जों 11 टनि परे फाइजा गरो बेखौ 11 टनि परे सिग्नेचार मालिया आउन बागै जों आउन बागै सोना हानाय आमने एडिसि हापांगो जे इमान मा यागले 3 दे फार्स्ट अ ते जे रुंगनंग बिस खाय रुंगनंग 3 फार्स्ट ताइ अन्य स्कुल तो थाङै दङ अमाहाय जे गोबां स्कुल अमाहाय रेगुलार टिचार इरेगुलार स्टुडेन्ट रबिका आपनो बाहायकै जों तुमान ताबु टिचार्स ताइ स्टाफ रक माने बं स्टाफ रक सह तारपरे चिनि एसएमसी कमिटि ताइ चिनि आईएस कमिटि रक बाय चिनि चिनि एमटीएम रक तो बिनाय चिनि कैसा सेमिनार केने अमाहाय के जों चलि दं हांकाय जों जे ताव जे दुनाम नेका भागीदार दङ थानाय बोसोरनि जे सिनि स्टुडेन्ट रक रेजाल्ट खालियां माने उपलब्ध ताव कारो अबनो सेत्रय नायजानाय एबं जों अबनो बाहायके समाधान खालामनाय आबनो सुवा सुलाय रुंनक निमुं के सर अमोखा खुम्पुई एकाडेमी अब चिनि तिब्रासानि बिसिङ अमनो एकमात्र एडिसि एलाकानि रुंनक कटर एबं अरन हाइएस्ट स्टुडेन्ट बासनो गोबां टिचार शर्टेज जों साइमानो खायफानो शर्टेज बिसिङफोरनो जारा टिचार दंनाय रक समय मतो फाइके खामु थानाय फ्राइडे सालन न मिथि खाना आबो क्लियर खायजानाय आ दिनाव बाहायनो क्लासआव टिचार करे टिचार प्राय अनेक जगह एबसेंट अब बेलायखौनो हामिया अब काम सानाय बाथाय आरो एटेन्डेन्स जगले खुलुग नाय मान यागुलो तामो आं ता खुलुगनाय याखौ आं पिउनो रिंनाय दा एडिशनल पिउ रखायनाय बा खुलुगनाय अच्छा